थाखो 9आव फरायनाय सासे फरायसाया गोमानानै दं। धेमाजि जिल्ला सिंनि सिमेन्ट सापरि हालामनि मागुरमारि गामिनि कुमार बसुमतारिनि फिसाज्ला अरबिन बसुमतारिया थांनाय 12 जुलाइ शुक्रबारनिफ्राय गोमानानै दं। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 12 जुलाइ शुक्रबारखालि फुंनि 8 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन अरबिन बसुमतारिया। नाथाय ओंखारलांनाय समनिफ्रायनो अरबिन बसुमतारिया दिनैसिम न'आव गिदिंबोफिनाखै। गुबुन फारसेथिं गोमानानै थानाय 12 बोसोर बैसोनि अरबिन बसुमतारिया थाखो 9आव फरायबाय थानाय फरायसा होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायनायजों लोगोसे गोमानानै थानाय फिसाज्लाखौ मोनफिनगोननि मिजिंजों हालाय हाफाय नागिरगासिनो दं होनना फोरमायो। बेनिखायनो सावगारियाव नुनाय अरबिन बसुमतारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 801199604646 मबाइल नम्बराव फोरमायहरनो नखरनि सुबुङा खावलायदों।